हास्टेनि जत लुकुरक न कुइलाव खुलुमैया फारो जोंनि TTAADC न प्राय 4 बोसोराव लुकुरक महाराजानि दैदुल मंबाय जे जों TTAADC चालाव दंमोन न लगे रय दंबाय माने बागै जत न खा काहाम दै खुलुमैया फारो ब्लेखे हमबाय जों लास्ट फरेन हाफ इयार जों जोंनि TTAADC जोंनि लिमिटेड फाननि बिथिङाव फानो जों लुकुरावनि बागै जे सामु गाहाम तांनानै नै जातियाव माने बिथिङाव लुकुराव नगनाय जा अमहाय जों सामु ताङै मामोन न निरावनो सायखनारावनो जोंनि इंडस्ट्रीज डिपार्टमेंट जोंनि जुबग्रनि इनकाम जेनेरेट खायनायनि बागै जों बरावनो 600 ऑटो जों बरावनो डिस्ट्रीब्यूशन खायखा जे टिप्रासा बेकार दंनाय जदि ऑटो सालावै इनकाम खायनाय होनै वान समनाय दङ बरावनो जों ऑनलाइन रजिस्ट्रेशन खायरवै ग्रामीण बैंक बाय टाई अप खायै ऑटो जों डिस्ट्रीब्यूशन रावै रखा बसकांगो बसिनि टिप्राहाम स्कीम बाहाय चालु खायजोंनाय Tipra scheme ni bising te na borona law rate of interest by jeta fataro nang na hanke 14% 12% oma hake rate of interest maro ke basini oro TTAADC so grantor bunangya law rate of interest by chung borona rokha only 6% bahake backend subsidy busung borona 75,000 ozak boroni bang insurance with facility tong jeta जे ऑटो बेनिफिशियरी थैयै थांखा हिंके बनि फैमिली व जाति ओ रिकवरी खायनायनि बागै प्रॉब्लम यानाते बनो वासोय न जों बरनो इंश्योरेंस बो क्रेडिट इंश्योरेंस खायरोजा जे बेनिफिशियरी थैयै थांखा हिंके कोनो कारणे एक्सीडेंट होय थै थांखा हिंके बो ऑटोमेटिकली रिकवर होय थानाय अमाहायके जों खायखा ने बनि साराबो जों खतों जोंनि ट्रेडिशनल ड्रेसेस न जों प्रमोट खायनायनि बागै जों जतन साइमानो जोंनि टिप्रा जो एक समय आगरतलाव थाङै रिगनाय कावै गुरि खांके साकसानो ब्लै लाचि जागो हेबा महाराज फाइमानि यागुलो जों जोंनि टिप्रासानि ट्रेडिशनल ड्रेस न जों जेबाबे प्रमोट खायनायनि बागै जातियाव खा अमताबो सुदु जोंनि टिप्रासानि बिथिङाव सिमिया दुनि कोबनि दफानि ब्रेडावबो जोंनि रिगनाय न रिसा न कानै मोसांजागै मातंजागबाय था अमो महाराज नि वान समय बेनो पसिबल नो हिंगे जों जत ADC बिलेसन इक्वल पर्सन खाय जोंनि रिगनाय सनानानि बागै खतों बाखा उलावबो कन्टिन्यू दंनाय बायखेनो जोंनि हेल्थ सेक्टराव जोंनि लिमिटेड फान्ड जतन साइमोनो हेबा जों हॉस्पिटल जों तावक तांग तंगो तावक ने मॉडर्नाइज हॉस्पिटल ऑलमोस्ट पाइनानि फाइजिंग थांग तंगो 150 बेडेड हॉस्पिटल कंप्लीटिंग थानाय साखाम जोंनि बागै बिलाइखे जोंनि टिप्रा हाय हास्तेव व्यवस्था गाहाम खायनायनि नांगौ बनो साखथारैनो बनो नाहरैनो साखामनो जों नजर रखा हायके हॉस्पिटल जों कायसा गाहाम सनानानि जोंनि इमां बुबाग्रानि इमां मो फुलफिल ना नाय दंगो बाहायखेनो जों मोबाइल मेडिकल यूनिट जेता कामियाम साइनि लुकुराव हेल्थ केयर नि बेपाराव मुं सा साइमेया बरनो जों हेल्थ केयर फेसिलिटी ते अवेयरनेस रनानि बागै मोबाइल मेडिकल यूनिट जों 6टा चालक खायो हास्तेनि थुं आम साइयो बरनो मेडिकल टेस्ट चेकअप खायरवै ऑलमोस्ट माने 6000 नि अबाव लुकुरावनो जों मेडिकल फ्री चेकअप खायखा बायखेनो ऑपरेशन बेहायनो लास्ट 2 year of फ्री ऑपरेशन जों अरनियो जोंनि खेरंबा हॉस्पिटल खायरवै कम से कम 2000 नि अबाव जों ऑपरेशन पायरखा नेने गल ब्लाडर स्टोन हंदी नेने तामसने ट्यूमर हंदी बाहायरो ब्लाई किरमा संसा रोगिरो ऑपरेशन खायजागै सक्सेस ओङै थांबायखा बाहायखेनो जों तामसने चिकन माने जोंनि बिख्रा फेमिली दंनाय बाहायरो मासिं जराव रिकुटुं ब्लैंकेट जों बरनो ब्लैंकेट बो जों डिस्ट्रीब्यूशन खायखा जे अमा हायखेनो
sini industries department tribal welfare department amage jotono janja department ni sung ya presewi khaimani haike education department obo sung B.Ed training ronani bagai bosobno sung posijona sung B.Ed training ni sponsorship bo rawai tong borokno ta bwskango bo rojawi tongnai rojawi ni thangnai amhaike scheme sanajak jate chini tiprasa je tamosnai B.Ed porenani scope maya donation roi maya rang koloya amhai tongnai ro boroni je mane low income group rokno sung selection khaiwi borokno chini education department ni hoite ek phai hai te oneno jagao sung sponsor roi borokno pore roi tongmani bobo chini oro among ya priseja thik bai khene hompo school sung jotono saimana asuk aigini chalok hompo school asuk demand kore khaba sung Tipra motha Maharashtra netrite phaimani yagolok hompo school blai demand bari thangka hostel ni intake capacity onek kobang bari roi ma thangka agi jeta girls 200 boys 200 khe tongmani sung phaimani yagolono borone intake capacity bari roi hostel obo sung 700 jona intake capacity bari roi borono facility roi tongkha ke chini bikra ro ঠিক আছে পাহাড়নি বড় যত লেখা পড়ানি বাগৈ আছে সেবমাই আফানো जों हमपैहाय हस्टेल जों क्रिएट खायो सुजुग रनानि जातियखा थिग बाहायके जोंनि PWD डिपार्टमेंट नि हयते जों जोंनि नीति आयोगनि फान्ड जों फाइफ्राव बेसेबां या 10 करोड़ तंमानि बबाय जों मनबो साबजोनाल 10टा साबजोनाल ऑफिस जों कंस्ट्रक्शन खायखा अलमोस्ट 10टा कंस्ट्रक्शन खायमानि ओ 7टा अलमोस्ट जों इनॉग्रेशन खायपेखा बाद बाकी तावावबो इनॉग्रेशन खायमानि रेडी दं कयेक दिनो जों बनो इनॉग्रेशन खायना स्पोर्ट नि जागाव जों लास्ट 2 इयर जों TTAADC सुपर लीग खायखा सुपर लीग खायचिनि ट्राइरनो स्पेशली यंग जनरेशन जरा फुटबल बाय थंथंनायरनो बरनो प्रमोट खायनानि बागै जे जों जातियक माने अम सक्सेस होनखा त्रिपुरा हास्तेव अम हायके पहिला जोंनि TTAADC नो इवेंट कटर खायै जों TTAADC सुपर लीग खायलायमाखा बनिया गलो जों TTAADC नि ICA डिपार्टमेंट बाय जों त्रिपुरा आइडल खायलायै जरा रचानाय मोसानाय बरनो प्रमोट खायनानि बागै त्रिपुरा आइडल जों संसालायखा त्रिपुरा आइडल नि बिसिङो जोंनि रचानाय रं हासुगो तंनाय कनामाव तंनाय पर्यन्त जरा सिजाया जे जोंनि ट्राइ टेलेन्ट तंनाय रंनो बरनो नायतोय तबनाय हनै छाकथारै जों त्रिपुरा आइडल खायमानि बरनो जों लास्ट 2 इयर नखा बरक जे फर्स्ट सेकेंड थर्ड माइ थानाय रं ताबो बरनि केरियार सनावनि अपॉर्चुनिटी मानै दङ जागा जागाव प्रोग्राम के बरक इनभाइट खायजागै रचावै पब्लिक नि बसगाङाव खोनारावै बरनि केरियार न सनानानि बावै केरियार आगवै दङ अमसों नखा ने जों बाहायखेनो कल्चर त्रिपुरानि रिच कल्चर न जों प्रमोट खायनानि बागै लंडन हाई हास्टेव ग्लोबल स्टेज जों रिप्रेजेंट खायरैमाखा जेता महाराजानि साकथारमो महाराजानि जातियावमो बनि वानसमो जे हास्टेनि लुकराव वानसोय माया जे सालसा लंडन हाई जागाव चिनि त्रिपुरासाराव परफॉर्मेंस खाययै चिनि कल्चर न फनोय मानाय हने जों जतन साइमाने चिनि त्रिपुरानि रूल खायजाक करिनि बागै टैक्सेशन अंथों निनि जेकोनो एडमिनिस्ट्रेटिव फंक्शन खायने अंथों अनेक प्रॉब्लम चिनि TTAADC जों फाइमानि सकां नगजायै दङ जेता जों बनो बिल ऑफ द सनाखा चिनि लैंड यूज बिल जों सनावै पास खायखा निनि टैक्सेशन नि बिल जों सनावै पास खाय रहका चिनि तैबो ADC विलेज कमिटी नि जों अमेंडमेंट पास खाय रहका जेता ADC विलेज इलेक्शन खायके वोट अंगो चिनि ADC आमसायो किंतु काउंटिंग हॉल अंगो निनि ADC बायरे नॉन ADC एरिया वो के अनेक समय चिनि त्रिपुरानि डोमिनेट एरिया अंगिया हंके आरो जागाव डिस्प्यूट अंगो निनि कॉक बांलायो हानि बागै जों TTAADC वन सखा जेहेतु ADC विलेज कमिटी माने चिनि त्रिपुरानि बांगै सिंके त्रिपुरानि बिसिङो न
आमसाय बिसिङावनो लेखावानिबो ओंथों हाय होनो जों तिप्रासा आमसायो बोर्ड लेखानानि काउन्टिं हल खायनानि बाहायराव मा खायनाय होनो बाहाय बिलावबो जों सोनावै पास खायखा थे बाहायखेनो जोंनि आईसी डिपार्टमेंट दै टूरिज्म डिपार्टमेंट नि जों मिलिवै जोंनि कालचार जोंनि हिस्टोरिकल मनुमेन्ट ऑफ जों गोबां आइडेंटिटी लाइफ प्रोटेक्शन खायनि नांगौ वानसौनो जों जागा जागाव जोंनि महाराजा बी विक्रम निनि तामसनाय एस डी बर्मन बाहाय स्टेचु रक जों सोनावै जोंनि खमलं पार्क ताबक सोनाजा दङ और लामा रावबो जोंनि खमलं लामावबो दङ निनि महारानी कांचन प्रभा देवी निनि तामसनाय बी चंद्र मनुव महाराजा बी चंद्र मानिक अमहायरक जों स्टेचु तावै जोंनि हिस्टोरी न जों रिवाइव खायनायनि बागै चेष्टा खाय दङ जोंनि टूरिज्म जों ब्लैक जोंनि हास्टेव डेभलप खायनि नांगौ रिसेंटली जों वाटर फाउंटेन जों इनाग्रेट खायखा महाराजनि याक्रै नॉर्थ ईस्ट नि जतनि साय माने नायथोपक दै कुसुपक जोंनि वाटर फाउंटेन महाराजानि सागथार मुंबायनो जों एनएचसी रिसेंटली ताबक जों TTAADC नि भवन जों शिलंआव खायनि होनो लंग टाइम जोंनि प्रोजेक्ट पेंडिंग दं माने रिसेंटली ताबक सेंसन होखा आसा खायबो जों शिलंआव जागाराव क्लियरेंस जों थांखांके फंड सेंसन होपायजों अलमोस्ट 5 करोड़ नि जों TTAADC भवनावबो सामो तांमानाय जों 5 करोड़ निसिमि बनो प्रोजेक्ट प्रपोजल हममानि अमाहायके जों जोंनि तिप्रासानो जाते फातार हास्टेआवबो फरेनानि मेडिकल ट्रिटमेंट नि बागै थाङै सुबिदा मानाय जात अमाहाया प्रिसेवै दं बायखेनो जोंनि इंडस्ट्रीज डिपार्टमेंट बाय जों टाटा स्ट्राइक बाय टाटा ग्रुप नि होटल मैनेजमेंट जों सोनावै दङ ताबो और जागा जोंनि खमलं तामसनाय नारवाय दं थाय जेता दं माने आरो जागा होटल मैनेजमेंट नि ट्रेनिंग सेंटर खलगनानि बागै ताबक सामो स्टार्टिंग दङ